Good morning, खुलुमबाय लोगोफोर। आंनि अनजिमा नार्जारि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंसोरखौ फरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंसोर मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। दिनै बेराद फुङावनो व्लग लानायनि जाहोनानो जाहैबाय आङो आंनि रियेल न'आव दंफैयो आरोना। जोंना मामाया आंखौ फिथा जानो लेंहरदों, बेखौनो आं नोंसोरनोबो शेयार खालामनो होननानै सानबाय। आसा खालामो नोंसोरो नायगोन आरो आंखौबो अनसायगोन। बिदिब्ला आं जागायनोसै भिडिअखौ। टुडे नोंसोरबो आंजों लोगोसे नायफादो। Nebe angni ayong zit ayong rina oleh ayong kabai